नै जोंहा बाबाया मावख्रुबनानै जाबाय बिरादनो आरो फिसालाफोराबो साब्रै मानि बेनिफ्राय मा होनबावगोन बिराद खस्थ' मोनबायलै सिगां दिखियाजुलियाव थानायाव एक्स एनडिबिफोर थानायाव आर्मि पुलिस फैनायाव कारेन्ट सर्ट होजाबायबाय ओमफ्रायो एनडिबि फिग्रा होननानै बुलानै लांजाबायबाय थानाफोराव पुलिसफोरा हमनानै लांबाय एनडिबि फिग्रा नोंसोरो होननानै बहुद बोरायबाय बहुद खस्थ' मोनबाय आरोना बेनिफ्राय बै 2020 आवहाय बेमार जादोंमोन रायजो राजाफोरा अनसायनायनि गेजेराव हामबाय दायो बिदिनो खस्थ'यै मावनानै जाफिननो हाबाय आरोना देहा मोजांखौ मोनबाय नोंथांमोननि अननायाव आरोना हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि चेनेल गासैबो फरायबाय ओमफ्राय आं दायो क'क्राझार दंफैयो क'क्राझारब्लाबो बिराद गोथौ जायगायाव दंफैयो आङो टिपकाय बासबारि होननाय जायगायाव दंफैयो आरोना बै रुपसि एयारपर्टआ बेनि खाथियाव दङ आं दायो गामि गोदान एकदम हाग्रा बारि एकदम जानला मोनलासो आरोना बेयावहाय गोदान हादान होनाय दङ बेयावहाय आं दायो दंफैयो आरोना जोंहा आइ बाबामोनाबो बेयाव हा लाफैदोंमोन हा गोदान ओमफ्राय बेयावनो दङ बिसोरबो ओमफ्राय ओरैबायदि गाज्रि लामायाबो जि गाज्रिखा नोंथांमोना नायनो हागोन नै ओरैबायदि अखा हानायजों हाब्रुजों जि खस्थ' मोनबोदों दहाय फुङावहाय सफैदोंमोन ओमफ्राय थालिर बागान खालामजोबना लानाय जादों आरो नै जेरैथिंबो थालिर बागानजोंनो न'खौ नुलायलाया एकदम गामि गोदान दा न' लुगोदान जानला मोनलानो न' लुसाबबायना थानायसो ओमफ्राय र' दिन्थिगोन आङो नै एकदम थालिर बागान आरोना बियो जोंहा माबानि मा होनो जोंहा आबाया बागान खालामना लादों आं नोंथांमोननो दिन्थिनि दै नै गंगार दुन्दिया आयु गंगार दुन्दियाखौ इयाव गायफैजोब्बाय नै ओइथिंजाय नै थालिर बागाना माबा हाग्रा गोजा साफा खालामाखै हा आयै साथायाबो लेवार दं नामा लेवार गैयाबासो हाबनो हायोलै अखा हानायफ्राव गिलुलुनो गिनाय मोनो लेवार गिनानै फैया हा मा गेलेमखो मैदेर फैदोंमोन होमबा माथो बायखो आया थालिर बागान गोजामोन बियो जोंहानि आफानि नै आफायाबो सिगां थांगासिनो र' खिन्थागोन आं जानि आफाखौ ओरै हा माया औ आयु नै बे हालदै बागान हालदैसो दा गायनायसो दा हालदै बागान नै आइदि जिसु सिबिंबो फोदोंमोन नामा नै हाइजें बागाना बेखौ आङो नानि गोरलैबा नानिया मास मोननैल'सो जादोंमोन सेस ओरै थास' गायजोबदों आङो हाखर जावनानै हाजिरा सानै लगायबाय आंबो होबाय देन्जार मावोमोनलै आंबो एक्सुवेलि 2 बिगासो गायदों आं हाजिरा सानै होनानै बेनिफ्राय आंबो होबाय हाखर जावनाया ओमफ्राय आंनाबो हौवाया एसे जावबाय आंना हौवाया बारा गोरान खेथि मावफेरा नालाय एकदम होब्बाय आङो आंना फिसाजोआ मास मोननैल'सो जादोंमोन बेयावनो मावनानै जानो हाखायो आं हानायालाय खस्थ' खालामनो हायो ओमफ्राय बेनोसै आरोना बोथोर आरो गरम बोथोरानो मैगं थाइगं गायब्लाबो माने मिलाया नैबे हाफोराबो इथिंजाय अखा हाबाल' एसे नैबे थास' नै थास' गोजा बेयाव थास' बागान जोंहा आफा गायनाय
गासिबो गायजोबदों। मा थास' होनो बेखौ? बासमुखि मोखां बै मोखां बुरजाया गिदिर गिदिरा गोथावबो जायो आरो बेनोसै हा एसे गोथौ जावनो हाबा बुरजा थाङो गिदिर गिदिर जायो। ओमफ्राय हाया गोरा इथिंना बिराद हाया गोरा खेथि मावब्लाबो बिराद खस्थ'। ओमफ्राय दामफोराबो मिलायनो नागिरा। आयौ हायथाथायावनो नै थालिरा हायथाजारसो नामा जों हायथाजारानो जागोन। नै होमबा थैबायबा बे जावजासिगोन आसिना थास'आ नै मेरला थास' दं। मा जानो जोंहानाव दंजोबो बेनोसै खेथि माबा सुबिदा गैया बारा इमाननो बेनि थाखायनो मावना जानो हाया आरो बोथोराबो ओरैबायदि गरम जायो। गरम दिनाव गरम थान्दा दिनाव थान्दा ओमफ्राय हाफोरा गोरा मावब्लाबो खस्थ' मोनो। ट्रेक्टर सोनो मोनबालाय मोजां। औ नै र' खिन्थानां 2 बिगासो जागोनदां थास'आ ना 2.5 बिगा 2.5 बिगासो जागोनदां थास' गोजा आरो बियो ओरैजाय ना 3 बिगा जागोन। ओइसिमना 3 बिगा जास्लाबनायावनो 2.5 जागोन। 2 बिगानि बाराना हाग्रा गोजा नै बिथिंबो मावनानै जानो हायो। बेखौ दानदो थालिर गायदों आङो। थालिर गायदों ए सिमा नङा आरो हागौबा दाननानै ला ओरैबायदि मावनानै जानो हायो आरो खस्थ'लै बिराद खस्थ'। हायानो एफा गोरा बेखौ दानजोब्बाय आबौआ सेस नै फिसौआबो सिख्ला देरलायलायबाय। नै जोंहा बाबाया मावख्रुबनानै जाबाय बिरादनो आरो फिसालाफोराबो साब्रै मानि बेनिफ्राय मा होनबावगोन बिराद खस्थ' मोनबायलै सिगां दिखियाजुलियाव थानायाव NDBफोर थानायाव आर्मि पुलिस फैनायाव कारेन्ट सर्ट होजाबायबाय ओमफ्रायो NDB फिग्रा होननानै बुलानै लांजाबायबाय थानाफोराव पुलिसफोरा हमनानै लांबाय NDB फिग्रा नोंसोरो होननानै बहुद बोरायबाय बहुद खस्थ' मोनबाय आरोना। बेनिफ्राय बै 2020आवहाय बेमार जादोंमोन रायजो राजाफोरा अनसायनायनि गेजेराव हामबाय दायो बिदिनो खस्थ'यै मावनानै जाफिननो हाबाय आरोना देहा मोजांखौ मोनबाय नोंथांमोननि अननायाव आरोना। नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि सापर्ट होनायाव नोंथांमोना रोजा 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 सापर्ट होदों आंखौ बिनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ दासिमबो दिनैसिमबो मा होनो गोबां रोजा रोजा साबायखर हरो आरोना जोंहा बाबाखौहाय रिकभार खालामनायनि थाखाय। नङाबाथ' गैलामोन बे 2020आव जेब्ला लकडाउन जादों बे लकडाउन जानाय समाव जेरैबो गारि मथर बन्द' जादों बे समावसो जा बाबाया इउरिन ब्लिन्डार ब्लक होननाय मोनसे बेराम जादोंमोन दै। बेयावनो बहुद थाखा फैसानि प्रब्लेमाव भिडिअस हगारबाय आं ससियेल मिडियाआवहाय निउसावहाय बेयावनो जोंहा आबाखौहाय माबा मोनफिनबाय आरो रिकभार मोनफिनबाय। ओमफ्राय दिनैसिम दङ थांनानै जोबोद मोजाङैनो दं। नोंथांमोना सोरबा सोरबा गोजोननाय मोनगोन मानो होनोबा बांसिनानो मदद होनानै साक्सेसफुल जाबाय नङा होमबा जोंहा हामनाया साक्सेसफुल जाबाय। बिनि गेजेरखौ खबर मोननायफोरा माबागोन आरोना मा होनो गोजोननाय मोनगोन। मा होनदों आबाया? ए दुदालि दंफांबो गायदोंनो। दंफां नङालै दुदालि थास' थास' होनो दुदालि थास'बो गायदों खोन्थादों आरो गाव गायनायखौहाय। हा ओंख्रि जाग्रा थालिर ओंख्रि जाग्राथ' आरो बैलाय फिथाइया ओंख्रि जाग्रा थालिरबो गायदों। हा हस्टेलाव लायो फै बेसेबांबा खस्थ' मावनानै जायो बोराय बुरिब्लाबो सानसे जाफुंगोन जोंफोरो लामा मोनोब्ला इसोरनि अननायजों नङा होमबा जोंफोर माबा मोनसे आखाइयाव बिजनेस मावनानै जानो हायोब्ला बिसोरनि सिमांखौ जों जाफुंहोनो थाखाय माने फिसाफोरा थियारि जानांगौ आरोना। बेनो जाफुंगोन सानसे र' जों बेखौनो इसोरनियाव जेब्लाबो आर'ज खालामो
आरज गाबो नै नानि सुदुं इयाव सुदुं लेवार गैयानो थानोबो हानाय सिबिङा हाग्रा जाजोबथारबायबा थालिर बागानानो एकदम खोमसि हावासि जाजोब्बाय नै बेयाव थाइजौ दंफां गायनाया जायासै देरासै माथो हाइजेंआबो जायो बिराद मोजां जायो हाइजेंआलाय जावनो हानांगौ हायाबो जिबायदि गोराखा स' लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम हरदो बेनो आरोना बासबारिया एकदम गामि बिथोर माने कालिचरन ब्रह्मनि जोनोम गामि आरो थैनाय जायगा आरोना बियो ओमफ्रायो दायो गोदान हाग्रामाया होफिननाय हिसाबै बेयावहाय हा लानाय जादों आरो जोंहाबो र' लामाया जेन जासो सिगां आं थाबा फोसाबजोबोमोन नालाय बेफोरखौ नै हाग्रा थालिरखौ मोनसेबो हाग्रा दोनामोन आं नायनो हायामोन आं दायो गैला नै हाग्रा माबाफोराव मुराफोराव गासनगोन जारला फोसाबनांगौ मैदेर फैयालै हाग्रा बारि आयु हा मोख्राया लांफैयोथ' मोनबा लांफैयो जाजासो थ' लोगोफोर भिडिअसखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामना हरदो आरो गोदानबा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामना होदो गावनि गोसो गोरबोजों नोंथांमोननि थाखायनो आं दिन्थिनो होनना भिडिअस लाबोदों नङा होमबा बेखायनो दे लाइक खालामना होलांदो दोनथ'नोसै दे थालिर बागान गोजानै अखायाबो जे हागासिनो आं माबा दिन्थिनो र' सबाइनि बिमा नै न' गुदिनिफ्रायनो सबाइ बिमायानो फिथाइ गैला नै इसेबां मोजां माबादों माथो गोरलै हरबावदों नै दा सप्तायाव मोनहैबावगोनसो दसेनो देरोना 20 दिन 25 दिनावनो थायोना बे माबाया सबाइ बिमाया माबा नांलाया जेंसि नांलाया गाहायावनो माबा बिबारफोर बायदिसो जि मोजां आरोना बियो माबाया सबाइ बिमाया